हेल' एभरिवान, माबोरै दङ? आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ मा, नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ। गुवाहाटियाव देहा फालांगिरि खालामनानै सानैसो सिख्लाफ्रा हमजादों, नङा होमबा? हमदों एक्स एनडिएफबिफोरा। गिबियावनो एक्स एनडिएफबिफोरखौ साबायखर बावनांगोन, बेफोरबायदि गाज्रि लामायाव आगान सुरनाय एबा देहा फालांगिरि खालामग्राखौ हमनायनि थाखाय। नैबे सावगारियाव होनायखौ नाय, बे सान्द्रि मोखां। बेनि बागैथ' आं बारा बाथ्रा बुंला। बेबोथ' मोनसे समाव भाइरेल जाखानाय मानसि। बेयो मा आखलनि, बेखौ गासिबो मोनथिखासैयाव, आं बुंथ'ला। बेयो बुंदों, जायफोरा देहा फालांगिरि खालामदोंमोन, बिसोरखौ भिडिअ खालामनानै भाइरेल खालामोब्लाबो मोखांखौ होथेनांगौमोननो आरो खनसेनि थाखाय निमाहा होनांगौमोननो। आरो सान्द्रि मोखां, बे खामानिया ओरैनो गोरलैयै निमाहा होजानाय नङा। दिनै नोङो बुंदों एक्स एनडिएफबिफोरखौ, जायफोरा जेनेबा भिडिअ खालामनानै भाइरेल खालामदों, बिसोरो मोखां होथेनांगौमोननो। नाय, दिनै एक्स एनडिएफबिफोरखौ बुंनानैलाय मा लाब? दिनै एक्स एनडिएफबिफोरनि अनगायैबो गुबुन सोरबाया बिसोरखौ देहा फालांगिरि खालामनायाव हमोब्ला मोखांबो होथेनाय नङामोन आरो भाइरेल खालामालासिनो थानायबो नङामोन, भाइरेल खालामखागौमोन। मानो दिनै जायफोरा देहा फालांगिरि खालामदों, बिसोरनो जुदि गावनि लाइफखौ, गावनि फिउचारखौ सानाखैब्ला हो, गावनि मान सनमान, गावनि न'खरनि मान सनमान, गावनि हारिनि सेन्टिमेन्ट, गावनि हारिनि मान सनमान, गावनि न'खरनि बिमा बिफा, गावनि मान सनमानखौ सानाखैब्ला गुबुना बोरै सानगोन? गुबुना बिनि लाइफखौ बोरै सानगोन? बिनि फिउचारखौ मानो सानगोन? मानो अनसायगोन? बेखौ गोरलैयै अनसायनाय नङा। ओंखायनो मोनथिनानै ला, जायफोरा गाज्रि लामायाव आगान सुरदों, जायफोरा बेफोरबायदि गाज्रि लामायाव आगान सुरदों, जायफोरा बेफोरबायदि गाज्रि लामायाव आगान सुरनो सानदों, बिसोर मोनथिनानै ला, गावनि लाइफखौ सान, गावनि फिउचारखौ सान, गावनि न'खरनि मान सनमानखौ सान, गावनि मान सनमानखौ सान, बर' हारिनि मान सनमानखौ सान। नोंसोरो देहा फालांगिरि खालामदों, जायफोरा खालामदों, नोंसोरखौ बुंदों आं। जायफोरा देहा फालांगिरि खालामदों, बिसोर मानो खालामदों हो? आखाइ आथिंफोराव टेटु आखिनो रां नांगौ हा, मोखाङाव मेकाप लागायनो रां नांगौ, खानाय बोनो रां नांगौ। मानो थाखाय रां गोनांथि जादों? दिनै देहाफोरखौ मानो टेटुजों समायदों? मानो मोखांखौ मेकाप लागायदों? मानो खानाय बोनांगौ? बेफोरखौ आं बाजानायनि बाथ्रा बुङाखै, नाथाय मानो थाखाय गोनांथि जादों एसेबां देहा फालांगिरि खालामलायनो? नोंसोरो लोंदों जादों, बेफोरथ' सावगारिया नाय, बे सावगारिया बेथ' सान्द्रि मोखांबो दं। सान्द्रि मोखाङालायनो आं नङा, आंखौसो बुंहरबाय थादों। नोंसोरनो मेन आसला, नोंसोरनो सान्द्रि मोखां, लाजि गैयि। न'खर दंना गैया नोंसोरनालाय? एसेथ' मान सनमान थानांगौना, एसेथ' मान सनमानखौ साननांगौ। एक्स एनडिएफबिफोरखौ बुंनानै लाब गैया। नोंसोरो जायफोरा गाज्रि लामायाव आगान सुरदों, जायफोरा देहा फालांगिरि खालामदों, बेफोरो साननैसोनि थाखायल'। नोंसोर देहा फालांगिरि खालामनानै सानबेसे माने रांजों थानो? नोंसोरलाय थैना थाङोब्ला बे देहा फालांगिरि खालामनाय रांफोरखौबो नोंसोर गारनांगोन, नोंसोरनि सोलेरखौबो गारनानै थांनांगोन, जेरै फैदों एरैनो थांनांगोन। बेखौ मोनथिनानै ला। नोंसोरनि थाखायनो सोरनिबा न'खराव दावराव दावसि जादों। बेखौ माबोरै आं नोंथांमोननो खोन्थानि। जायफोरा देहा फालांगिरि खालामो, जायफोरा देहा फालांगिरि खालामबाय दं, खालामनो सानदों, नोंसोरो मोनथिनानै ला, नोंसोरनि थाखायनो सोरनिबा न'खराव दावराव दावसि जादों। सोरनिबा फिसाया नोंसोरजों देहा सोमोन्दो खालामबोदों 10,000, 5,000 गारनानै। मानो? नोंसोर देहा फालांगिरि खालामनायनि थाखायनो। दिनै नोंसोर आइजोजों आइजो सान, दिनै नोंनि देहा फालांगिरि खालामनायाव फैनानै बैसोरनि न'खराव बिसिया बेसे दुखु खस्थ' सहायनांदों। दिनै नोंदों देहा फालांगिरि खालामनायाव, देहा सोमोन्दो खालामफैनायाव बै न'खराव बे फिसाया बिसिखौ से खालामदों, फिसालाखौ से खालामदों, न'खरखौ से खालामदों, न'खरनि जानाय लोंनायाव थेक खालामदों, नायाखै न'खरखौ, नोंसोरनो रांखौ होफैजोबदों देहा सोमोन्दो खालामनानै। दा बेफोरखौ एसे आइजोजों आइजो सान। नोंसोरो दिनै नोंसोरनि थाखायनो, देहा फालांगिरि खालामनायनि थाखायनो बै बांसिन थिखादारफोरानो हमजायोना। बांसिन थिखादारफोरा गभर्नमेन्टनिफ्राय खामानि मावो, थिखा लानानै खामानिखौ जाब्बा जुब्बा खालामनानै बाखि फैसाखौ नोंसोरनियावनो होफैयो। नोंसोर देहा फालांगिरि खालामदोंना हो? नोंसोर देहा फालांगिरि खालामनायनि थाखायनो बैसोरो थिखादारफोरा नोंसोरनो रांखौ होफैगासिनो दङ। ओइ रायजोनि खामानिफोरा मोजां जायाखै, दलं, लामा सामा बायदि गभमेन्टनि खामानि मावनायफ्रा मोजां जायाखै। सिख्लाफोर, आइजोफोर, जायफोरा देहा फालांगिरि खालामदों, नोंसोरो गाव गावनि लाइफखौथ' साना, मालायनि लाइफखौ सान। नोंसोरनि थाखायनो मालाया दुखु सहायनांदों। मालाय आइजोआ एबा बैनि बिसिया। सानफ्रामबो मेगनाव मोदै बोहैनांदों। नोंसोर गावबा गावनि लाइफखौ साना, मालायनि लाइफखौ सानना एसे लाजि गैयिफोर। टेटु आखिनो रां नांगौ नोंसोरनो, लाजि गैयि। खानाय बोनो फैसा नांगौ, मानि गोनांथि जादों? एसेबां देहानि गोजोननाय लानो लुबैदोंबा, एसेबां रांनि गोनांथि जादोंब्ला, नोंसोरथ' बैसो जाबाय। जायफ्रा बैसो जाबाय, बैसो जानायफ्रा जुलि जानानै गोजोन संसार जानांगौ होननानै आं सानो। नोंसोर गोजोन संसार जा, जुलि जानानै देहानि गोजोननायबो मोनगोन, रां रुफाबो मोनगोन आरो मोजां न'खर नायनानै ला, अरायसम गोजोनै रायजो मोनजागोन। बिसोरबायदि सासे सानैनि थाखायनो गुबुनाव आइजो माहारिया, सिख्ला माहारिया खामानि मावहैनो हाला, गाज्रि गाज्रि बरनाम मोनो। गुवाहाटियाव माबा मोनसे कम्पानियाव मोजां खामानि मावोब्लाबो बरनाम मोनो। गुबुन हादराव खामानि मावहैनो हाला, नोंसोर बायदिनि थाखायनो गोबां बरनाम मोनगासिनो दङ। गुबुन आइजोफोरा न'खरजों बखिजानाय, गामिनि रायजो राजाजों रायखुमा जाबायबायनाय जाबाय। नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो गुबुनाबो बेफोरबायदि बुंजानो गोनां जाबाय। नोंसोर एसे सान, गाव गावनि लाइफखौ सान नोंसोरो। आरो जायफोरा बिसोरबायदि गथ'फोरखौ एबा बिसोरबायदि सिख्लाफोरखौ माबा उदां उदां मोसौ खार हेगारनाय बायदि हेगारदों, नोंसोरबो एसे न'खरनिफ्राबो एसे सान, गावनि न'खरनिया मायाव खामानि मावनो थांदों, सोरजों थांदों, मा खामानि मावदों, बबे रायजोआव, बबे स्टेटआव, बबे काउन्ट्रियाव, बबे कम्पानियाव मा खामानि, बेसेबां रां खामायदों, न'खराव बेसेबां रां हरदों, बेसेबां रां खरसा जादों, बेफोरखौ हिसाब खालाम। अब्लानो मोनथिगोन गाव गावनि न'खरनि फिसाजो, आइजो माहारिया मा खामानि मावनानै मा इसिबां रां खामायदों, बेखौ मोनथिनो हागोन। आं गुरै खावलायो, आं रागा जोंनानै बुंदों दासान। आं गुरै खावलायदों, जायफोरा गारजेन बैसोरो एसे नोजोर हो, गावनि फिसाजोआ, गावनि न'खरनि आइजो, सोरबा आइजोआ गुबुनाव खामानि मावदों, मा खामानि मावदों, गाज्रि खामानि मावदों ना मोजां खामानि मावदों, बेफोरखौ नोजोर हो। आरो आं आइजो एबा सिख्ला माहारिखौ रां खामायनो गुबुन हादराव एबा गुबुन जायगायाव खामानि मावनायखौ आं साबजानाय मोनाखै, साबजानाय मोना। गुबुन साख्रि मावनाया गुबुन बाथ्रा, साख्रिया गुबुन आरो बबेबा कम्पानियाव खामानि मावनाया गुबुन जायो। गोबां फाराग दं साख्रि मावनाय आरो कम्पानियाव खामानि मावनाय। दिनै खामानि मावो कम्पानिफ्राव, गोबां गाज्रि बाथ्रा सावरायलायगोन, गाज्रि नोजोर नायलायगोन। दिनै रावबो न'खरनि गैला, रावबो गामिनि सुबुं गैला, बेफोरबायदियावनो लाइ मोननानै बेफोरबायदि गाज्रि खामानि जानाय एबा गाज्रि लामाजों आगान सुरनाय बेफोरबायदि जायो। गावबा गाव लाइफखौ सान आरो सानद्रि मोखां। नों गावखौनो बिराद माने मोजां मोजां बुंनानै लायो। नोंनि बागै गोबां बर' रायजो राजाफ्रा मोनथिखासिगौ, नों मा सभाबनि मानसि, नों बबे फख्रिनि ना, बेखौ नोङो बुंनानै लाब्लाबो रावबो गनाया, बेखौ बयबो मोनथिखागौ। नैबे सावगारिफोरखौ नाय, नोंसोरो एसे बुजि, निमाहा होनांगौ। खनसेनि थाखाय भाइरेल खालामोब्ला मोखां होथेना भाइरेल खालामनांगौनो बुंनो फैदों। गाव गावनि लाइफखौ सानग्रो। मालाया गाव गावनि लाइफखौ सानाब्ला बैसोरबो नोंनि लाइफखौ साननाय नङा, मोनथिनानै ला।